Guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो बेंगलरनिफ्राय फैबाय बैसागो जानो थाखाय नोंथांमोना मिथिखाबायानो जानांगौ ओमफ्राय दायो जोङो गासैबो जोंहानि न'आवहाय थांनो नागिरदों आरोना जोंहा टेक्लाया बावखुंग्रियावसो थांगोननो ओमफ्राय जोङो न'आवहाय थांगोन आरोना स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो ओमफ्राय लोगोसे नैबे गस्लाया दाख्लै बेंगलर थांनायाव आदा सासेया आंनो गिफ्ट होदोंमोन आदाया ना फंबाया होदोंमोन मिथिला दे जिखुनु गिफ्ट मोनबोदों आरोना बे गस्लाखौ आङो बेंगलरनिफ्राय स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'द' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोसे आं गारि सालायनोसै गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा नोंथांमोना आइपिएल नायोना बेवहाय नोंथांमोना गावनि अपिनियनखौ होनानै गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन लटास 365.in आवहाय बेवहाय माखासे कुइसन्सफोर सोंनाय जायो जेरैहाय बबे मोनसे मेटचा देरहागोन आरो लोगोसे बेवहाय 50+ निख्रुइबो बांसिन कुइसन्सफोरनि नोंथांमोना अपिनियन होनानैहाय गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन स नोंथांमोना माखौथो नेनानै दङ लटास 365 आवहाय रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे 365 नि नोंथांमोना बोनास मोननो हागोन आरो बेवहाय नोंथांमोना 1 to 124 आवार्स कास्टमार सापर्ट मोनगोन आरो लोगोसे 10 मिलियननिख्रुइबो बांसिन इउजार्सफोरा बेवहाय दङ नोंथांमोना क्रिकेटनि अनगायैबो 200+ कुइसन्सफोरनि नोंथांमोना अपिनियन होनानै बेवहाय गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन नवाजुद्दीन सिद्दीकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल नेहा शर्मामोन बायदि गिदिर गिदिर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बासाडर स नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय अलरेडि पिन आप खालामनानै होनाय दंखायो लिंकआ लटास 365.in आवहाय रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे गोबां प्राइजेसफोर देरहानो हादो सना आयु बेमारि जालायबाय नायलाय रेस्ट्रा थारदे सना बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन जेबो नङा बैसागो फैदो ओंखारखांबाय आङो नै लानोसै थ'दो थ' आयै माहाबा थांगोन बायसा नुबायलै नोंखो ओंखायनोथ' सेलौ थै नङा बिया खोमसिसि दाबो स्रां जायाखै थांगासिनो ओमफ्राय जोङो Bye bye. Bye bye Basri. Mwjang thang deh. Yes, thank you. Mwjang thang. So ibu pun kanan deh. Nigeria. Malah sama Này là bây giờ garin phèn khar bé. Chalo. Undo kanan twin siang oh. Malah flight đâu thằng nào nếu undo mình gần ra cái gì đang chụp nè. Chalo. 산 ओंखारगुलायबाय लोङा जोंसो नोंसोरखौ सोंनांगौ थेंक इउ दे आगै जोंखौ ड्रप खालामनायनि थाखाय थेंक इउ महानि होनोमोनलाय आगैया सराइबिल थेंक इउ नोंखौबो थेंक इउ दे स्विटलाइन थेंक इउ स' माच दोनफैनायनि थाखाय मालाबा थांदो बड'लेण्डआव थांबा खबर हो दे औ ना मालदारनि फिसाला डेन्जार नुखादोलै मेहेरफोरा ना बिराद डेन्जार नुग्रा जाबायलै सोरजों नोंखौ दे थेंक इउ दे ब्रादार दे मोजां खोनादों ना खोनायाखै
एयारपर्टआवहाय सिंग्राया मोनसेयावनो 20 थाखाखाय बोरैबा रायहैसिबायलै हनै मबाइलाव भिडिअ बानायनानै नेगासिनो जों नेगासिनो आंनिखौबो आंना मानो फैयाखै फिदिंब्रा फिदिंनोदां ओमफ्राय आंजों ओंखाराखै ना नै बिदि फैबाय गाखोखांबाय आरोना ओंखामसो उखैसोबाय आं न'आव थांनानै माला नारजि अमा माबा माबि मोनजागोन बेखौसो लुगैबाय आरो जानोसै आङो बे जायानो उदै दा खिथागोन र' बेलेग मोनसे खोथा आं जानोसै बार्गार नै ओरैबायदि ट्रेफिक जाम लांफैदो जोंखौ लावदुमा मेहेर आं थांगासिनो जा उन्दुनो ओंखारबाय ओंखामबो उखैजोब्बाय आंथ' माला दुगैनानै ओंखाम जानो मोनगोन आं बेखौसो सिन्था बे मदि आबौआ फैनायनि थाखायनो बिराद जाम जादों नामा आबौआ गारि गजानो फैदों आंना खोमायानो फारसे खोनायाखै दाबो सेस ओइ गोजौआवबो जाम स' गाइस जों दायो दुगैखांबाय फ्रेस जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जानोसै आरोना नै जेबो गैया ओंखामसो बाथोनल' नङालै मुदुफुल आलु ओमफ्राय मोदोमफुल दिनैसो फार्स्ट टाइम जोंनाव मेहेरा फैफेरदों ओमफ्राय बिराद गोथाव ओंख्रिबो मोनजाफैखाबाय नै मुदुफुल जायाखैयानो नों गोथाव मोनो मोदुफुल आं बिराद गोथाव मोनो बाबायानो फोरों जानो बिराद जाबाय आं बिराद गोथाव मोनो जि गोबाव उनाव दिनैसो लोगो मोनबायना नों रायजायो आं रायलायनो बादों आया नुबायना आब' सुनथा रायलायनो बाबायना आंजों मा खालामबागोन आंलाय ओंखाम उखैनो हाला जादो नै हरदो ओरैजाय थाम जानोसै आंनो नों जाया जादोब्रा अमानो दे जादो दे नै मेहेरखौ थालां होनना बुंदोंमोन आङो जाहोनावहाय ओमफ्राय थालानो बैसागोनि क'क्राझाराव थांगोन ना बिदानि हाबाबो दङ नालाय ओंखायनो थांसिगोन ना उबेरजों सफैबाय गारिजों दोनलांनो हागौमोन खिन्थु बिराद जाम जादों माने बैसागोनि माबानि नङा नों उबेरजों थांलायाबाबो रेपिड'जों थांबा साबसिन जागौमोन माला थाबनोसै रेपिड'आ बाइक जागौमोन ना दे बाय थेंक इउ बाय खादो हायदे नानि मानसियानो बिराद खालायो दिनैबा जाहानावबा सिरि सिरि खैबार खिफिखो नोङो फायखाना थांनो लुबैदों आंनिसो आं जेबोथ' गैला दा दे थांदो दे बाय गुड नाइट बाय गुड नाइट सि इउ टुमरो नै जों दा बैसागोनि न'आव थांनो नामायदों ओमफ्राय बेखौ रिसिखाजोबखाबाय आंनिया ओमफ्राय रिक्सायावसो आने सायाव फज'हाय मनानि सायाव ओमफ्राय इयाव जायो इ सायाव ओरै थोरोब्रा सोनानै जायोलै आं थिखोयो सिङाव सोनानै बैसागोनि न'आव थांनो थाखाय रेडि जाबाय र' आनैखौ खेबसे देखायना होनो वाव जि गुफुर साफा नुदों आनैखौ नानै गोदान मालायसो गोदान गस्ला गाननानै मा फैसा मोनखाने जि साइज नुदों आगैनो आनै बैसागु न'आव थांगोन दे मा खबर लावदुम बिराद गोबाव जाबायमोन नोंखौ नुयिया दिनैसो नुबायलै लोमजादो ओंखायनो जोंफोरबायसा लोदोदो गोजौ दारजां जाजानांगौ गोजौथ' नङा आङो हायथुसो मिथिबाय बिदि रानथेंथेंफोरानो बांनायावनो लोमजायो मिथिबाय ओमफ्राय मा जानाङो आयौ बेखौबो मिमसो बानायनोसै दा